बुन्दु नोंथाङा जि दिनै बाक्सानिफ्राय नैबे दाउखि पार्कआव जों लोगो मोनलायफैबाय नङा होमब्ला दा बिनि गेजेरजों दिनै मा फोरमायगोन गिबि गिबियावनो BRB ब्रादारखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बिथांनिसिम जासिहरनाय थाबाय आरो BRBनि गासैबो रायजो राजा नोंथांमोन भिउवार्स बयखौबो बोसोर गोदाननि हामलायनाय जासिहरनाय थाबाय दा दाउखि पार्कआव गौरां पार्कआव फैनायनि जाहोनानो जाहैबाय लाइफआव जोङो गोबां खामानि मावो बेस्थ'था दिन्थिबाय थायो नाथाय बिनि गेजेरावनो सम दिहुनलायनानै नोंथांमोना सानसे गोसोफोरखौ ओरैबायदि हगारस्रानानै नाय अब्लाना जिउनि मैल्यखौहाय बुजिनो मोनगोन दा आङो गोथौयै बे खोथाखौ फोरमायनो हानाय नङा नोंथांमोना निजेयैनो प्रेक्टिकेलि बेखौ सानसे नोंनि थाखाय निजेनि थाखाय समखौ होनानै नाय अब्ला बेनिख्रुइ गोजोननायसिन आरो दुनियाव नों मोननो हानाय नङा नैबे मेसेजखौ आङो बोसोर गोदाननि बयनिसिमबो थेंक इउ दा जोंना फारफ्रोमबो बिथिङाव माने बेरायनायानो हक माबा मोनसे रायज्लायनायानो हक माने सब समय माने राजनितिनि लागा लागि बाथ्राया सफैयो नालाय नङा होमबा दिनै एकदम रिलेक्स माने अब्लाबो आं फंनैसो माने बाथ्रा सोंगोन आरो बोथोर बावबायसो दा बे जाहैबाय राजनितिनि बाथ्रा दहाय माने गार्डेनाव बेरायनायनि माने मोनसे मेसेजमोन आरो एबारना नेक्स्टआव फैलायबाय दा बेनो आरो बाथ्राया दा प्रमद बुन्दु बिथांनि सरकारा 5 बोसोर सरकारखौ सालायलांदों नङा होमबा दा सरकार सालायबाय बिथाङा बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय बेसेबांबा गोजौ गिदिर नङा होमबा लाजाखाया दा बै बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना जेनाखि सुक्तिखारि एनडिबि बिदा फंबायफोर नङा होमबा बिथांमोनखौ लानानै माने सुक्ति खालामदोंमोन अब्लाबो बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हायाखैमोन दा दिनै फाइनालि मानाव गिदिर महिलारि सार बिथांनि सरकारा दिनै बिटिसिआव माने फैबाय 4 दानल' जादों दा बिनि गेजेरावनो दिनै महिलारि सार बिथांनि नाजानायाव गोबां एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जेलनिफ्राय ओंखारबाय होनना मिथिदों आरो ओंखारजोबसिगोन होनना मिथिदों दा बिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव मा मेसेज हरगोन गिबि गिबियावनो मोनसे खोथाया स्पष्टखा 5 बोसोरा बे 5 बोसोरा सिमां मोगथां बायदि मोनसे जारिमिन जानानै थासिगोन जिहेतु जोंनि गेजेराव मोनसे गोलाव गेप जालांबाय दा जियानो हक बेखौ बुरखांबाय थानानै रायखांबाय थानानै जोंहा दिनै बे सम नस्थ' जानायखौ जोङो बोरैहाय रिकभार खालामगोन बेखौ सिन्था खालामनांगौ दा प्रमद बर' बिथाङा खुगाजों मिशनारि भिजनारि होननानै बिथांमोननि मावथिफोरा बुङो खिन्थु मेन खोथाया नोंनि मावनाय दांनायखौ नों निजे नुगोन ना गुबुना नोंनो दिन्थिगोन नङा होमबा दा बेनो प्रब्लेमा बिथाङा गाव मावदों मावा बेखौ गाव निजे बाख्नायना लायो खिन्थु रायजो राजाफोरा मा मेन्डेट होदों मा फिडबेक होदों बेसो साननो गोनां बाथ्राया दिनै 5 बोसोरावनो मोनसे बृहत सुक्ति खालामनानै मानो जलदब गोलैनो गोनां जाखो मानो जेननो गोनां जाखो जुदि थारैनो बिथाङा रायजोनि थाखाय मावदोंमोनब्ला गोसो गोथारै जुदि सिन्था खालामदोंमोन जोंनि बिटिसि हालामखौ जौगाहोनायनि बा एनडिएफबिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो सानदोंमोनब्ला 5 बोसोरनि समावहाय मानो बिथाङा हादिया दिनै नंखायनो नै खैदान जाखो 6 दानसेयावनो दान मोनब्रैयावनो हाग्रामा महिलारि बिथाङा खुगाजों बुङा बिथाङा मावखांनानैसो फोरमानखौ होयो दिनै बेनि रोखा फोरमान नोंथांमोना नुगासिनो आरो नुबावगोन आरो नेक्स्टआव मोनसे कुइसन खालामबावगोन दा बेनो जाहैबाय दिनै इउपिपिएल दोलोनि गोबां गिदिर नेताफ्रा दिनै गाव गावनि दोलोखौ माने बहुद स्ट्रं खालामनो दिनै बिथांमोना गोबां केम्पिं खालामबाय थादों आरो फैगोन एमएलए इलेक्सननि थाखाय ओरैबायदि साखाफारा जादों दा बे साखाफारा जानायनि गेजेरजों बिथांमोना बेसेबांसिम माने साक्सेस जागोन बे टटेलि बिथांमोननि मोनसे मिसकनसेपसन जिहेतु बिथांमोना दिनैनि समावहाय मावनो गोनां जेबो गैथ'ला जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना गावसोरनि वर्कार्सफोरखौहाय बोरैहाय बेस्थ'थानि गेजेरजों बै जेननायनि दुखु दाहाखौ बावगारहोनो हायो नामा नैबेनि मोनसे सेस्था लादों खिन्थु बेवहाय रायजो राजाफोरा दिनै रोखा रोखा मोनथिखानानै दं रायजोआनो मेन्डेट होदोंथ' 5 बोसोराव बिथांमोनखौ नायबाय सम होबाय जिहेतु बिथांमोना सम बिदोंमोन
खनसे होनानै नायबाय दिनै बुजिबाय स' बे स्पष्ट खोथा दिनै बिथांमोना हाजारखि केम्पेइन खालाम डे एन्ड नाइट अपेन चेलेन्ज होनो हायो बिथांमोना एमएलए इलेक्सनखौ बाद दोन आरो नेक्स्ट 5 बोसोर आरोबाव बे 5 बोसोर थाखाबाय आरो 5 बोसोर बिथांमोननि जि सेस्था बेयो दैयाव थांगोन रोखा लोगोफोर थारैनो हेल' एसपि ब्लग इउटुबार बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा नोंथांमोना खोनाबाय नङा होमब्ला थारैनो बाथ्राफ्राथ' सैथो आरो फैगोन समाव प्रमद बन्दु बिथांनि सरकारा जेसेबांखि केम्पिं खालाम जेसेबांखि नाजा आरो बे बिटिसिआव बिथांमोननि दोलोआ उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड बिथांमोननि दोलोआ माने बे बिटिसिआव आरो फिन खनसे फैफिनला होननानै फैला जोङो आसा खालामो जोंनो प्राइभेट सेक्टर नाङा जोंनो पाब्लिक सेक्टरसो नांगौ लोगोफोर दिनै क'क्राझारनि दाउखि पार्क गार्डेनाव सेकेन्ड टाइमनि थाखाय जोङो लोगोफोरजों लोगो मोनलायनानै मोनसे बेरायनायनि सुबिदा लानानै माने बेरायफैबाय आरो ओमफ्राय गासिबो पार्कखौनो नायजोब्बाय आरो जोङो ओमफ्राय नायनोथ' बहुद मोजां आरो नोंथांमोनहाबो नायफैनो हागोन आरो मा मा नुयो मा मा नुवा जों साथाम जालांगोन जासिगोन दा मेम'रि हिसाबै मोनसे भिडिअ लानाय जाबाय आरो गाइस माने मानसिनि बैसोआ माने माला बोरायो माला थैयो माने खुनु गेरेन्थि गैया नालाय दा मालाबा समाव जोङो माने गोलाव लावलाला लांबाबो माने भिडिअफोरखौ बोदलाबायना नुलाजोबगोन आरो माने बे हिसाबै माने दिनैनि नैबे भिडिअखौ लानाय जादों आरो गाइस